लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि DHWNSRI फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअखौथ' थाम्बनेलाव नायनानैनो बुजिखाबाय जानो हागौ अब्लाबो आङो खोन्थाबावनोसै दिनैनि भिडिअआ जागोन सोंनायनि फिननाय ओमफ्राय नै दिनै आं बेबायदि देलायदों बर' सिख्ला बादि नुदों न लोगोफोर बर' सिख्लाथ' नङा माने बर' बुरै आरोना आंथ' हाबा जानायसो नालाय बेखायनो आरो बर' बुरै जारनावथ' नुगोन जानांगौलै गेजेर गेजेर थब थाबा हामानि न लोगोफोर मोजां नुदोंना लोगोफोर नै आं ओमफ्राय लोगोफोर दाना आङो कुइसननि एन्सारखौ फारि फारि होलांसै नै लोगोफोर आं दिनै कुइसनखौ बहियावसो लिरना लादों फैदो अब्लालाय भिडिअखौ जागायलांसै गिबियावनो दङ कुइसना गिबियावनो कुइसना दङ आब' नोंनि फेभरेट कालारा मा ओमफ्राय बेनो बिदिबो कुइसन सोंबावदो आरोना माने आं नामखौ खारिलाया दे आं नाम खारिखाया नालाय कुइसनखौल' बुङो आब' नोंनि फेभरेट कालारा मा ओमफ्राय नोंसा आदा आगै आब' गैया नामा फार्स्ट कुइसना बे आरोना माने आंनि फेभरेट कालारा लिपस्टिकब्ला गुलाब ब्लाउसब्ला ब्लेक आरो दख'नाब्ला मा होनगोन आकाहि बेबादिनो आरोना बाहागो लायै बाहागो गुबुन गुबुन आरोना आंनि फेभरेट कालारा ओमफ्राय नोंस्रा आदा आब' आगै दंना गैया होननानै सोंदोंमोन आंखौ जोंहा आदा दं आदा खासे दं ओमफ्राय आंनि आब' खासे दं ओमफ्राय आंनि बिनानाव सासे दं जोंहा आदाया माने आधार कार्डआव मावो सोरबाफोर आधार कार्ड बानायब्ला बानायनो हागोन आरोना बेनोसै एन्सारा दाना आरो नेक्स्ट कुइसनखौ होलायनोसै आङो दाना नेक्स्ट कुइसना दङ आब' नोंस्रा फेमिलिया गासै बेसेबां बबे मोनसे फेमिलिखौ सोंखोथाय माने आं इसेबां हमनो हायासै माने आं मोननैबो फेमिलिखौ खोन्थाना होनोसै आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि फेमिलियाबो 6 जन आरो ओमफ्राय नै बे मुथुलाहानि फेमिलियाबो 6 जन माने दा 7 जन जाबाय आरोना बिजावजालिहा गथ' मोनबाय नालाय बिनिखाय 7 जन जाबाय बेनोसै एन्सारा दाना नेक्स्ट कुइसना जाबाय आब' मा गलन्दि बे कुइसना माने आं बै बिजावजालिनियाव थांनायाव खोन्थादोंमोन ना नै बियो मा होनो बेखिनि जायगाया गलन्दि बेयाव रेल बेलथायनायनो होननानै आं खोन्थादोंमोन ना माने बेयाव फैदों आरोना बे कुइसना बे गलन्दिया ना माने आंबो मोजां मोनथिया माने बे जायगाखौ गलन्दि होननानै बुङो आरोना माबानो बेयावहाय गोदो रेल बेलथायनायनो आरो बेयावहाय ओमफ्राय रेल बेलथायनानै जा मानसिफोर थैखानायनो आरो ओमफ्राय मानसिफोरा थैनानै दैयाव बिबार बादि गोजावलायनायनो आरो ओमफ्राय मानि थाखाय गलन्दि होननानै बुङोथाय बेखिनि जायगाखौ बिदि रेल बेलथायनानै मानसि थैनायखायसो गलन्दि बुङो ना ओरैनो गलन्दि बुङोथाय बेखौ मिन्थिला आरो जेखि जाया गलन्दि बुङो बेखिनि जायगाखौ बिनिखायनो आंबो खोन्थाबाय गलन्दि होननानै बेनोसै एन्सारा नेक्स्ट कुइसना जाबाय आब' नोंनि बिबोनाङा गोरजियासो थायो नामा बिनि एन्सारा जागोन गोरजिया थाया बेनोसै आरो दाना नेक्स्ट कुइसन बे कुइसनाथ' जा फायखाबाय ओरैबायदि फायखादो आङो जा मिनिनो ओंखारदों माने बहुत मानसियानो बेखौ कुइसन खालामदों आरोना अब्लाबो आं रावनोबो रिप्लाय हराखै माने आङो मोजांसो मोनखादों बेबायदि कुइसन खालामनायखौ बे कुइसनानो जाबाय आब' नों माने इसिबां गोजाम दैहुखौ लानानै मोसानाया मोजां जादोंमोन माने इसिबां गोजाम दैहुखौ लानानै मोसानाय बिदिल' सोङाखै हा बहुत मानसियानो आयु आब'नि दैहुआ मासे गोजाम आयु आब'नि दैहुआ फिथा सावग्रासो दां आयु आब'नि दैहुआ गोदान नामा बेबायदि गाजा कुइसन हरदो आरोना आंखौ माने आङो ना दैहुखौ गोजामखौनो लाखादों दैहुआ जाहानाव मेरला दं गोदान मेरला दं आंनि हाबायाव मोननायबो दैहु दं बिजावजालिनि हाबायावबो मोननाय दैहुफोरानो मेरला गोदान दं माने आंनो दैहु गोजामसो नांगौ जाखादों मानो होननानै बुङोब्ला बे दैहु गोजाम लानानै मोसानायनि जाहोनानो जाबाय मानसिफोरा गोदानखौ मोनब्ला गोजामखौ बावगारोना नंगौना नङा लोगोफोर गोदानखौ मोनब्ला गोजामखौ बावगारो न
मानसिफोरानो बुंखायो माथोना गोदानखौ मोनब्ला गोजामखौ बावगारो बिदिनो मेथाइफोरावबो खनो माथो गोदान मोनब्ला गोजाम बावगारो बेबायदिनो माने जोंहानि दैहुआबो बियो गोदान मोननाय लोगो लोगो बावगार जाबाय आरोना माने बे दैहुजोंनो जा दै फुदुंमोन जोंहा दै फुदुंबाय थायोमोन ओमफ्राय गोदान मोननाय लोगो लोगो बे दैहुखौ माने नख'नाहाति ज्राव गारना दोनबाय आरोना ओमफ्राय आङो बेबायदि माने गारनानै दोनजानायखाय आङो दैहुखौ नुनानै दुखु मोनबाय आरो आङो आयु एसेबां नोंखौ बाहायनानै गोदान मोननायखाय जेबो भेलु गैयै खालामथारबाय नोंखौ एसेबां बेबायदि गारनानै दोनबाय बेबायदि सानखांबाय आरो आङो साननानै ओमफ्राय र' आं नोंखौ भिडिअ'आवनो लानानै मोसाथारनोसै नोंखौ एसेबां बेबायदि इनसाल्ट खालामदोंना र' नोंखौ भिडिअ'आवनो देखायथारनोसै इदि होननानै माने बिदि साननानै आङो दैहु गोजामखौ लानानै मोसादों आरो माने सोरबा साननो हागौ दैहुआनो गैयामोनदां दैहु गोदानानो गैथारामोनदां बेबायदि साननो हागौ बिदि नङा लोगोफोर दैहुआ मेरला दं जोंहानाव आंनि हाबायाव मोननाय बिजावजालिनि हाबायाव मोननाय मेरला दं माने आं दैहु गोजामखौसो लाखादों आरोना जेरै नोंसोरो कमेन्टआव आबुनि दैहुआ मासे गोजाम ओरै होननानै मिनिदोंना माने बै भिडिअआवबो आं दैहु लानानै थांनायाव सेंग्राफोरा आंखौ मिनिदोंमोन ना मिनि जाथावना साइजखौनो खालामखादों आरोना आङो लोगोफोर बेनोसै दैहु गोजामखौ लानानै मोसानायनि जाहोना बेनोसै आरोलाय मा दं दाना नेक्स्ट कुइसना जाबाय मा गवालपारा गवालपाराखौ मिन्थिला आरोना नोङो गवालपारा माने मा होनगोन जेरै र'दै आं गवालपारानि रायलायनानै खोन्थास्रानोसै आं बेनि एन्सारखौ इसेबां मोजां होनो रोंला माने गवालपाराफोरनि रायलायनाय आरो हा अबाव थाङामोन बाबु मा ओंख्रि जायामोन नोंस्रालाय बेबायदि गोदै माने मिलौदो रायलाय नङा बेबायदिखौ गवालपारा होननानै बुङो आरोना ओमफ्राय जेरै सानजारिफोरनिया ओइ बहा थाङामोन मा ओंख्रि जानायलाय बेफोरबायदि रायलाय नङा बेनो सानजारि आरोना नंगौना नङा देलाय लोगोफोर हागौ नोंबो सानजारि खोमा आं बायदि ना अबाव थाङामोन बाबु मा ओंख्रि जायामोन नोंस्रालाय बेफोरबायदि रायलाय नङा ओमफ्राय बेफोरबायदि रायलाय नङा बिदियानो गवालपारा आरोना ओमफ्राय सानजारिफोरनिया माबायदि रायलाय मिथियोना जेरै जोंनिया ओइ बहा थाङामोनलाय मा ओंख्रि जायामोनलाय बिदियानो सानजारि आरोना जेरै जोंनि बेनोसै एन्सारा आङो ना कुइसना बहुद दंबावोमोन ओमफ्राय भिडिअआ गोलाव जाद्रायथारना नायनो इन्टारेस्ट जाया बिनिखायनो आङो कुइसनखौ लाबोजोबाखै माने आद्रा थानाय कुइसनखौ आरो नेक्स्टआव होलायनोसै बांद्राय गोलावबा भिडिअफोरा बांद्राय गोलावबा नायनो इन्टारेस्ट जायाना दानै नायो मानसिफोरा बांद्राय गोलावबा भिडिअफोरखौ बिनिखायनो आङो लाबोजोबाखै कुइसनखौ ओमफ्राय नोंसोरो साननो नाङा माने नोंथांमोना साननो नाङा जायफोरा कुइसननि रिप्लाइखौ मोनाखै नोंथांमोना साननो नाङा जोंनि कुइसननि रिप्लाइखौबा होआखै होननानै साननो नाङा आरो आङो नेक्स्ट भिडिअआव लाबोलायगोन दंबावो दे कुइसना बहुद दंबावो माने आं नेक्स्ट भिडिअआव लाबोलायनोसै बांद्राय गोलावबा नायनो इन्टारेस्ट जाया न' लोगोफोर ओमफ्राय नै आं दिनै बिदि देलायसोदों बिदिब्ला लोगोफोर दिनैनि कुइसननि एन्सारा बेखिनियानोसै ओमफ्राय लोगोफोर माने आङो भिडिअ बानायब्ला बांसिन हाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै लोगोफोर बिदि आरोना लोगोफोर बिदि लोगोफोर बांसिन बुङोना आङो जाहा मुद्रा बुंदो आरोना नोङो माने भिडिअ बानायब्ला माने लोगोफोरल' बुङो नोंनि भिडिअखौथ' लोगोफोराल' नायाना नोंनि भिडिअखौथ' लोगोफोरनि अनगायैबो बेलेगफोराबो नायोना लोगोफोर बांद्राय बुङो इदि होननानै बुंदों ओमफ्राय बिदिब्ला आङो लोगोफोर बुङालासिनो रायजोफोर होननानै बुंब्ला मा जागोन लोगोफोर खोन्थाहरलाय आंनो कमेन्टआव लोगोफोर हाय रायजोफोर नै आं गोदान भिडिअ लाबोदों न' रायजोफोर ओमफ्राय रायजोफोर इदि बुंब्ला माबायदि जागोन लोगोफोर मोजां जागोन न' मोजां खोनागोन दा ओमफ्राय लोगोफोर माने आङो
मेथाइल' खननो गोसो जाबाय थाग्रा जादो दा साननैसो दाखालिबो ओमफ्राय जा मोसानो लुगैनानै जा बादा जा आदिबासिनि साहा बागानाव खनसे मोसाहैबाय आङो बिदिनो मोसानो लुगैबाथाय थाब थानो हाया आरो मेथाइ खननो लुगैब्लाबो माने मा होनगोन खननो गोसो जाबाय थायो आरोना ओमफ्राय आङो दिनैबो मोनसे मेथाइ खनलायनोसै दां जाबा दाजा मैसो गारामा लानानै ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा माने आंनाव आं बुंदोंमोन ना दाखालि बावै आंनाव आब' नों मानो बेबायदि रायलायो गथ' गोरलै बायदि रायलायो बिदि कुइसना आंनाव फैला होननानै आं बुंदोंमोन ना ओमफ्राय लोगोफोर आंनाव बे कुइसना फैलायबाय मिन्थिगौ ना जानो हागौ बिसोरो माने आंनि साबसक्राइबार गोदान खोमा बे कुइसना फैलायबाय आङो जा दुखु मोनलायबाय एबारनियाथ' बिदि होनबावाखैसो आब' नों मानो बेबायदि रायलायो गथ' गोरलै बायदि रायलायो होननानै आब'बो होनबावाखैसो बिदिसो होनबावदों मा गथ' गोरलैनि बायदि रायलायनाय बेलाय खोनासंनो सुखुवा मानो सुखुवा मा होनोमोनलाय खोनासंनो सुखुवा मानो सुखुवा मानसिखौलाय समायना नुयो रायलायनायनि थाखायनो समायना नुवा रायलायनायखौ सोलाय बिदि होननानै बुंहरदों आंखौ आयु आंलाय आंनि रायलायनाया जाबाय दां बिनिखायनो बेबायदि कुइसना फैला होननानै सानदोंमोन ओमफ्राय नै लोगोफोर फैलायबाय ओमफ्राय ना खायसे इदिबो बुंदों मासे एक्टिं खालामो बिदि होननानै आङो एक्टिं खालामनो जा मोजां मोनो बिनिखायनो एक्टिं खालामो मानसिफोरा जायखौ मावनानै गोसोखौ गोजोन होनो हायो बेखौनो मावनांगौ न' लोगोफोर जेरै आं एक्टिं खालामनानै मोजां मोनो बिनिखायनो आङो एक्टिं खालामो बेबायदि आरोना सासे मानसियानो गासैनिबो मोजांनि थाखाय मावजोबनो हाखाया न' लोगोफोर माने जायफोरा आंखौ मोजां मोनो बिसोरथ' मोजां मोनखागोन जेखि जाया एक्टिं खालामब्लाबो खालामाबाबो बिसोरथ' मोजां मोनखागोन आरो जायफोरा मोजां मोना बिसोरथ' हाजार मोजां भिडिअ बानाया मानो अब्लाबोथ' आनलाइकआ फैखागोन माने सासे मानसिया गासिबो मोजांनि थाखाय मावजोबनो हाया बेखौ मिथिखागौ बयबो बिनिखायनो आं जायखौ मावनानै आंनि गोसोखौ गोजोन होनो हायो जायखौ मावनानै आं गोजोननाय मोनो बेफोरखौनो माने मावबाय थायो आरोना आंनि साबसक्राइबार फुराना लोगोफोर दं बिसोरथ' आं जा भिडिअ खालामा मानो जेखि जाया भिडिअ खालामा मानो बिसोरथ' आंनि भिडिअखौ नायखायो ओमफ्राय मोनसे खोथा सोरमोनलाय आंनाव रिसार्च बिहरनाया सोरमोनलाय आंनाव रिसार्च बिहरनाङा मालाय गेमस्रियासो रिसार्च हरो आंनाव रिसार्च बिहरनाङा मिथिबाय आं रिसार्च हरा दे आंनाव रिसार्च बिहरनाङा आंनोनो रिसार्चखौ जोंहा मुथुआसो सोना होयो आंनि नों माखासे जाबाय नों माला जाबाला रिसार्चखौ हरगोन दा आंनाव रिसार्च बिथोनो नाङा दे अननानै दे बिदि नोंसोरलाय मासि गाजा ओमफ्राय लोगोफोर दिनैबो आङो जोबथारनायाव मोनसे मेथाइ खनलायनोसै मैसो गारामाखौ लानानै आंखौ सिंगार मराय हमदों लोगोफोर मेथाइ खननो गोसो जादों सिंगार मराय हमदों ओमफ्राय आङो जोबथारनायाव मोनसे मेथाइ खनबावनोसै दिनै बे हिन्दी मेथाइ खनलायनोसै जाबा जादा सिंगार मराय आंना हिन्दीयाव लासो बिनिखायनो हिन्दी मेथाइखौ खननो गोसो जाबाय थाङो बेयावलाय आङो मेथाइखौ खननोसै 1 2 3 गो मेरा दिल भी कितना पागल है ये प्यार तो तुमसे करता है मेरा दिल भी कितना पागल है ये प्यार तो तुमसे करता है पर सामने सब तुम आते हो पर सामने सब तुम आते हो कुछ भी कहने से डरता है साजन ओ मेरे साजन ओ मेरे साजन ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनोसैदां लोगोफोर बांद्राय रायलायबाय थाब्ला बाराद्राय गोलाव जायो भिडिअआ ओमफ्राय आङो जाहा स्पिड रायलायनो सोलोंहांगासिनो माने आंखौ स्पिड रायलाय होननानै दासिमबो बुंहरबाय थायोना बेनिखायनो आङो स्पिड रायलायनो सोलोंगासिनो स्पिड जाहांबाय न' लोगोफोर आंनि रायलायनाया स्पिड जाहांबाय न' दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय